जों दिनै 2 तारिख सेप्टेम्बर 2023 इंराजि बिसि चिनि राया रिजनलनि उद्योगतै और विशेष थाय YTF तै रिजनलनि टिप्रा मथा रिजनलनि तुइ दुलमुंबायनो जों दिनै और कायसा नगो जों प्रेस मीट खायनि नांखा प्रेस मीट मा खायमानि अर्थमहाय थांनाय 31 तारिखआव जत साइमा खाना किसु मीडियाव नुबायखा जों बहायनो दिनै सानि मुसुगु मीडियानि बिसिंतै रायो बिसि और जागो चिनि किसु पाब्लिक आरो जागा रेगा सामुं सावानि थांथानियाव डिमान्ड फ्रम रवानि थांथानियाव बीजेपी नि जारा थेमरक सामुं थांनाय और जागा विभिन्न भावे आरो ऑफिस हारया कासोखा सामुं रया रेगा तंगरिया हनै आरो जागा अनेकटा और बर बीजेपी चिनि बरकनो टिप्रा मठानि बरकनो चिनि रायनि रिजनल नो अनेकटा बरक हेरेसमेंट खायखा एमन की चिनि बुमा बदल चिनि TW जारा तंनाय ब्रंनि जे जागाव जोंनो थाइदिया गरै ब्रनि पाब्लिक पार्ट लगसन बरक तास खायखा अनेक जागा चिनि 60 बोसोरनि ऊपर बयस गंजाक ब्रंनो बरक गुसी रखा दाका सापा रखा अमा हायखे अनेकटा बरक खायखा आरो जागा बिसिंगो खायखा आरो बिसिंगो हारवानि बरक नाइलिया अमा हायखेन आफ्राय 31 तारिख गतना अंगै थांखा अमा टोटली जों सामुं जत तांगानि अधिकार तंमानि रेगा बजतनि बांगै 100 दिननि सामुंनि ग्यारेंटी दङ और जागा जों नुखा जों बीजेपी मांनो लागाथ सामुं तां दङ तबे और जागा जारा तंनाय पब्लिक सपोर्टार अब सामुं मायानि बांगै सामुं नावनि बांगै बीसी ऑफिस थांमानि किन्तु आरो जागा तंनाय जारा बीजेपी नि साकसाकनो लीडर ही वासनाय बरक आरो हारवानि जरा रया बरक विभिन्न भावे बरक हेरेसमेंट खायै चिनि बरकनो बरक बुक्रा सुक्रा खायखा हाय हनैनो जों बनो पुरापुरि प्रतिबाद खायो अमनो सेलेंगो अम हायंगनि कक तंमनिया जों बनो क्राखे मम याप्रि नाव जदि बुसकांरो अम हायंग लांके चिनि रायो बारिओ चिनि जत्त ताकुतै बुक्सर सिरिं सिरिं तंगिया बरक तिनि जत्तनो समय क्राखे तांजाक जत्तनो नांगे सबा अखाजाक जों सामायनो सामुंनि बांगैसे अमते हाय खायंके कोनो समय जों बरनो हाय लाइसासके याखाय रया हनै और जों तिनि जत्त रायोनि ताकुतै बुक्सर प्रेस मीट खायनि बाद दंखा तारसारा जों सानाय मिया अक्लै नाय सम्भवत चिनि बरमनां 30 किला बागमानि बरमनां MLA बनि लगे बुदय शंकर हुजांनाय तंगु तैख्रक्सा संजय जमातियाबो तंनाय इसु जोंनो मुखां सलियार तंगु बरक थानाव हाय एरें एरें माजरेबेरै चिनि टिप्रा मठानि रायनि सपोर्टार रक्सि चेयार टेबिल टक्रखा हनै थानाव बरक किसु जमा रखा अम टोटली डाला और टोटल MLA जे साखा और जागा वीडियो एडिशनल वीडियो खुद ब प्रेजेंट टंगखौ हनै जों सानाय ऑफिस स्टाफ संग सानाय जरि निरक जे केस न जरि निरक बाहायनो निरंनि प्रेजेंट न जरि चिनि बरक टेबिल रक टक्रला हा कर हिनिरक जरि छय रक रइ केस रक रमनि टंगाके निरक बाहायनो जों निरक न बाहायनो राग जवाब नानै निरक न जों उत्तर नानै हायनि बांगै मा सानाय जों कोनो चिनि बर आरो जागा एकटा चेयार टेबिल बु टक्रया याक बरया और बीजेपी नि MLA बनु सप्रांत खायै बरंनि बिसिङाव बरं टक्र लायै जों खोनाका थानाव से हारक बायरक प्लेन थांगै चिनि मंगै FIR खायगा हनै किन्तु अम FIR जों ताबक नि कटालिया अम हायखेने आइगेराव गोबां FIR खायजा और रायोनि अनेक 50-60 जना केस मासाजा MLA बरम गोनां एमन बाबे केस रौ रेगा सामुं तांगानि थां सामुं सावानि थांमानो सानो ब केस रौ अफिस हारया अम हायखेने हायने 31 तारिखआवबो साथिते घटना न बर कटर के साजबुइ चिनि बरकनो हयरानि खायखा किन्तु अमनो जों सानाय अम टोटली फेक्सि अम कोनो जों आरो जागा कोनो सेबिल चेहार टक्रया चिनि बरक सुदु सामुं रदि उन्दै सावनि थांगासे आरो बीजेपी रक जारा तंनाय बरक कासोखा सामुं मा तांगिया निरनो रेगा तांगया हाय हनैसि बरक कासोमनि हाय हनैनो जों ताबके क्राक याप्रिनाखा जों अफिसाव थांनाय समबारनि सिनि लागाथ जों रायो बिसि अफिसाव थांनाय जों याकाय रया चिनि आइन तंगु बर बीसी इलेक्शन टानि दिलाखाय निरक जदि हिम्मत तंलाके बीसी इलेक्शन खाइ फुनुबि MLA बाबुनो सानाय निनि क्षमता तंकाके निनि सरकार डाबल इंजिन खोनानो समबा बिसिङावनो नों बीसी इलेक्शन डिक्लेयार खायरदि जोबा खायलायने गणतंत्र डेमोक्रेसीखौ जे केप्लाय बनो बीसी ऑफिस दखल खायने किन्तु पिया निरक इलीगल भाबे आरो जागा नांगो नांगिया कन्वेनार हनै जदि आरो साजावै खायथांके जों टोटली कन्वेनार मानेया जों पुरापुरि आरो बीसी ऑफिस दखल खायनाय जिनि TTIDC नि जिनि कपि लामक फाइजाक जिनि आरो मनिटरिंग तंगु मनिटरिंग चेयरमैन चंगाक तंगु जों बरक बायनो ताम तांनाय निरक आरो जागा इलीगल भाबे जों निरनि कन्वेनार मानेया हायनि बांगै
समबारनि जों थांनाय जुदि केबो कासवानि नायलांखे जोंबो क्राक याप्रिनानै जों केबो ताबो फेगिया जों सुदु सामुनि बाङै थांया हाया सिनि वा तिप्रा मथा जों हानि बामं सामुं थांनाय सिनि बुबाग्रानि दल बुबाग्रा सिनि थिनांनि बाङै सिबाव खायख्लांनाय हुमानि जागाव जों हानो सानाय थिगनो किन्तु सिनि गरैबो साराव इसा मासारेगा सामुंरक सामानि बनो निरक अयनाय जाखांखे जों निरक न बहायनो जों अफिस हारिया सुलासुरि सानाय निरक बर अफिस ता हादि जदि हिमत टंखांखे विलेज कमिटी डिक्लार खायफुनबि आफनो जों दूध का दूध पानी का पानी लायनाय हाय हनैनो जों सानाय अ एमले बाहायनो नाङो नाङिया जदि केस हाजाबो सिनि बरंनो जेमा टांफायरानि खायखे खबदार खायदि तंदि जों बाहायनो सिं सिं तंलिया नांखांखे जों क्राक याप्रिनाय जें मनिं लायनाय अमा हायखेनो जों बाहायनो जों तिनि जत्त कपचाक जा सुदु रायया जों 30 किला बागमा जत्त सिनि ताकुतै बुकुस्रक समाय टांजा जों ताबो खायनो याकाय रलिया अमा हाय खायैनो जों तिनि अर जागाव प्रेस मिट खायनि नांखा सिनि ताकु सरकार कांग्रेस सीपीएम कांग्रेस 100 दिनि गेरेन्टी सामंखौ मानसि अर जत्त जब कार्ड गोनां जत्त मोनाय निरावर तानि कासु खायबा कासुवानि बाताखरै आरो एमले बाबुनो सानाय नों तो एमएलए खाके प्रशासन लेवल थाका नोंसुरु ताबो बीजेपी नि एमएलए लियाब्ले जत्त 30 किला बागमानि एमएलए सी नोंथां अर सेंटिमेन्ट खायै जों तिप्रा साबिसिंगसन रेगानो सब नों तरला टंखाबा किन्तु अम टोटली साया एमएलए बाबुनो सानाय नों अमते हाय मथाकदि नों अनेक सोशल एक्टिविटी सामुराबो तां फाइजाक निनि जे सामुंनो बई कखनो अमायके आसामैया किन्तु जे निनि रिजाल्ट बरक मानैनामैया हमना टोटली स्टप खायदि निनि सीसी मानसि डेड फुट आकरमनो बुजबदि आयके डेड फुट बा आधा इंची सा कायके पाइपैनै अमा जों तिनि मीडियानि बिसिंथै सानाय आहायनो पाइथाग जत्तनो जों क्राकखे याप्रिसेलायनै जिनि उचित जिनि माथाय जिनि जे संबिधान जे तंमनि जों बनो जे कपन आदाय खैनै जों अयनायखे खाया जों लीगल नि बिसिंथैनि खायनै सुजरा कप सावैनो जों तिनि जत्त बायर रायबारि इंगै प्रेस बिट खायमिनो अर पाइरखा जतन हामबाय जतन खुमबायखा बुबाग्रा आयुक्त कायसा समन सारनि थानिबो कायसे नु साइ ताका जे 31 तारिख थांनाय मास और जगह पहुंचे जो सामुना तैबे जति प्रम थानि आदम सं सामुन बावै दिमाग खायनानै थांबाय इसा सा जे उटपाते लायमोन आपने कितिंगो ने बीजेपी ने आदम सं जे प्रम थानि आदम संनो जे केस खायनि जाक माने फरक बुसमा खायजाका ओ पावपुसो जरते कुबि আমতো जों बेलायखे काहा प्रश्न कामतो जों जत सोशल मीडिया उनुखा खुद एमएलए थाङैनो इला पीएसओ थाङै बनि कयेकजन बरक नतलां थाङै आरो प्रेस मीडिया उनुख जाखा बनि याकैनो कपि रजाखा किन्तु फिया बुसुक जना रजाखा बनतो जों सामाया मतो सिक्रेट मेटार प्रशासनिक बेपार साया किन्तु केस केसिनि तिप्रा मथानि मुंगै मोटामोटी 15-16 जना मतन बरक रखना आइके मासं उता इनके जों अमा टोटली अमा आरो जागा इनभल्व करै हाय बरक काहानो बरक एरें एरें क्षमता दं होनै खायखा किन्तु क्षमता सब समय गदुक दंया जदि बे आइन खायखे अमा हारै थांनाय आइ होनैनो सानाय अमा टोटली निर केस खायमान उइद्र खायदि जदि उइद्र खाययाके जोंबो लागातो सोबा सेंखा तै सोबा आरो जागा बाथागि हामबाय पाइथागो सम ब्लास सम जे तबै एरें बरक जे रकना हाय कबरनि जरा आदम संनो जे केस खायनि जागमन जदि बरक मा के केस एरें खायनि टंगांके नगले नेक्स्ट स्टेप बम हाय ना जागमन যদি এরেং এরেং বাথাইয়াকে जिनि वासकनाय जिनि दल तंगु संगठन तंगु बरक बाय सालायै जों वासकै दै बकरां या पेनानाय जों तो याकाय रलिया जों हायनो बरक हानले जों आरो जागा पुदो थाङो लाइसंगु कुरिते दै एमनेसि सिनि बरक तो कुरि बिले रां पैसा कुरि लाइ सामं तांचानाय दिन हाजिरा खायनाय पुदो मा लाइसनाय एरें एरें अमनो तो जों मानै नामैया যদি मुथायाके तो सिनि क्राक या प्रिनानाय ता जों नांके दै बटर थांनाय ता सबा अंखालायनाय কিছু ইনজুর না চিনি বুড়ি প্রায় 6 বছর কাছাকাছি বয়স্ক নম্বর কিসা ডাকা ডাকি খাইলে হা ইনকে 24-25 বছর জোয়ান বাইসি কাইসা 60 বছর কাছাকাছি বুড়ি নসিবর অম হাই খাইলে হা ইনকেবা কিসা বাইনি বনি বেলাইখানে সাক দুখমাই থাং